बांद्राय अखा हानायनि थाखाय माने गोबां जायगायाव दै लोमदों आरो बे समाव सारा सासे बिबान गोनां हिसाबै गोबां ओनसोलाव दावबायदों बेनि बेलायाव मा फोरमायगोन? उदालगुरियाव दहाय फुंनिफ्राय दै नायबाय थादों दा गलन्दि दैखौ नायदों गलन्दि दैनि थासारिया खोब मोजां नङा अखा हानायनि जाउनाव दैनि लेभेला बारायबोबाय थादों आरो कयेकटा गामिखौ खुरखादों दा हाजिरागाव अनलायपारायाव आं दङ दा गलन्दि दै बेयावबो इरेसन जाबाय थादों बेखौ प्रटेकसन खालामनायनि थाखाय जोङो खामानि मावबाय थानाय जादों दा बिदि अखा हाबाय थायोब्ला दैनि लेभेला बारा जागोन आं ओंखायनो गासैबो रायजो राजाखौ खावलायदों जाहाथे जों सांग्रां थायो आरो बिब्दिनो जेराव जेराव इरेसन एकदम बाराद्राय जादों बेखौ जोंनिफ्राय जों मा हायो बेबस्था लाबाय थादों। इरेसननि अनगायैबो सार गोबां न' बां लोमजादों मानसिफोरा बेफोरनि थाखाय माबाफोर राहा लादों? दैजों न' बां लोमनाय जायफोर सुबुंफोर बिथांमोनखौ रिलिफआव दोननाय जादों आरो रिलिफआव जा एसे माइरं नांगौ मा नांगौ बेखौ होबाय थादों आरो बिब्दिनो जोंनि बिटिआरनिफ्राय गासैबो इएमखौ बे दैबानाखौ नायनो बयनोबो दायथ' होनाय जादों बयबो गिदिंदों बयबो नायबाय थादों थिग दिनै आङो मैया बाक्सायाव नायदोंमोन दा उदालगुरियाव नायफैदों खोब मोजां नङा थासारिया अखा हाबाय थायोबा आरो बेनिफ्राय गिख्रंथाव थासारि जानो हागौ बेनिखायनो आं गासैखौबो सांग्रां जानो खावलायदों जाहाथे अखा बारा हायोबा थासारिया जाहाथे गाज्रि जायोबा बेजों एसे जोङो मोगा मोगि जाहाथे जानो हायो दा बेखौनो आङो दा नायबाय थादों अबाव खुब क्रिटिकेल बेखौ बोरैबा प्रटेक्ट खालामनो हायो बेखौ सेस्था खालामबाय थादों।